हेलो लोगोफोर, वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय। लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आथोन बिगियाननि मोननैसो टप 10 सोंनाय फिननाय लाना फैलायबाय। बे सोंनायनि फिननायखौ जुदि नोंथांमोना हायोब्ला कमेन्ट खालामना खिन्थाब्लानो जाबाय। आरो नोंथांमोना मिथिनो लुगैयोब्ला भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायब्लानो जाबाय। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लोगोफोरनो शेयार खालामनो दाबाव। फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। कुइसन नाम्बार 1 आव दं, लोदो हिन्जावा माबादि आथोन गेलेनो मोजां मोनो? बेनि एन्सारा जागोन मोन्नैबो आथिंखौ दैखांना। कुइसन नाम्बार 2, आथोन गेलेनायाव माबादि हिन्जावजों बांसिन गोजोननाय मोननो हायो? बेनि एन्सारा जागोन जाय हिन्जावा आथोन गेलेनाय समाव हाजासे मदद होयो। कुइसन नाम्बार 3, हिन्जावफोरा माब्ला आथोन गेलेनो राजि जायो? बेनि एन्सारा जागोन जेब्ला नोंथांखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो आरो गोसोजों फोथायो। कुइसन नाम्बार 4, माबादि हिन्जावा आथोननि सोलाय हौवानि आसिखौल' सोनो होयो? बेनि एन्सारा जागोन जायनि आथोन गुदुङा फिसा आरो गोरा बिसोरो आसिखौल' सोनो होयो। कुइसन नाम्बार 5, माबादि हिन्जावा नोंथांनि खामानि आरो फैसाखौ नायना मोजां मोनो? बेनि एन्सारा जागोन जाय हिन्जावा देहानि लुगैनाया बारा आरो फैसा थाखानि लुफिया। कुइसन नाम्बार 6, माबादि हौवाया बैसो गोरलै हिन्जावखौ जुलि खालामो? बेनि एन्सारा जागोन जाय हौवाया इयुननि आथोन गेलेनायनि फारसे साना महरखौल' नायना मोजां मोनो बैसोरबायदि हौवाया बैसो गोरलै हिन्जाव हाबा खालामो। कुइसन नाम्बार 7, बोसोरनि मा दानाव हिन्जावफोरा बयनिख्रुइ बांसिन आथोन गेलेयो? बेनि एन्सारा जागोन आघन दान आरो फागुन दानाव बयनिख्रुइ बांसिन आथोन गेलेयो। कुइसन नाम्बार 8, मा खालामोब्ला हौवाफोरनि आथोना गोरा आरो गिदिर जायो? बेनि एन्सारा जागोन सप्तासेयाव खेबनै एबा खेबथाम दाखयोब्ला आथोना गोरा जायो आरो गिदिर जायो। कुइसन नाम्बार 9, बांद्राय आथोन गेलेब्ला हौवा ना हिन्जावनि देहाया बांसिन खहा जायो? बेनि एन्सारा जागोन बांद्राय आथोन गेलेब्ला हौवाफोरनि देहाया बांसिन खहा जायो। कुइसन नाम्बार 10, जुलिनि सिगां गुबुनजों आथोन गेलेखांनाय हिन्जावखौ माबोरै सिनायो? बेनि एन्सारा जागोन हिन्जावनि आथोन गोथारथि बिगुरा गैया जायो आरो आथोना जोबोद गुरै जायो। लोगोफोर, दिनैनि टप 10 सोंनाय फिननाय कुइसन एन्सारा बेनोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालामनो दाबाव। लोगोफोर, दाखालि बावै आं नोंथांमोननो मोनसे कुइसन सोंदोंमोन। बे कुइसनानो जादोंमोन मा गाबजों हिन्जावफोरखौ बयनिख्रुइ बांसिन समायना लुगैसुलि नुयो? लोगोफोर, बेनि एन्सारा जागोन सानसे समाव बुहुमनि साइन्टिस्टफोरा गोबां ड्रेस गाननानै हिन्जावफोरखौ आनजाद नायनाय जादोंमोन। बेवहाय गोजा गाबजों रेड कालारनि गाननाय जोमनायजों हिन्जावफोरखौ बयनिख्रुइ बांसिन समायना आरो लुगैसुलि नुयो होननानै बे आनजाद खालामनायाव मोननाय जादोंमोन। लोगोफोर, बेखायनो एन्सारा जागोन हिन्जावफोरखौ गोजा रेड कालारनि गाननाय जोमनायजों जोबोद समायना आरो लुगैसुलिसिन नुयो। लोगोफोर, जुदि नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे खाथियावनो थानाय बेल आइकनखौबो अलाव थुना लाबानो जाबाय, जाहाथे गोदान भिडिअ लाबोबा नोंथांमोनसिम सौहैयो।
लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ लाना फिन लोगो मोनफिनगोन। बाय बाय।